लोगोफोर आं दिनै दंफैयो गुवाहाटी ग्रीनउड रिजर्टआव बेनिफ्राय जोंहा मोनसे मिटिं दङमोन मिटिंआ जोब्बाय ओमफ्राय जानाय लोंनायबो ओरैबायदि मोजां होदों लोगोफोर आं नोंथांमोननो दिन्थिगोन बेनिफ्राय नै रिजर्टआ ओरैबायदि मोजां बिराद समायना बिराद मोजां मोनबाय आङो गोसोखौ नायफैनानै नाहर लोगोफोर बिराद गुवार एरियाथ' आं फैफेराखैमोन दिनैनो फार्स्ट फैबाय आङो नै लोगोफोर माने फै एसे बोरो माखासेया बोरो ओमफ्राय थांगौखौ ना माखो बिसोरलाय हा थांगौबाय नामा लोगोफोर बे ग्रीनउड रिजर्टखौ आं नोंथांमोननो गासिबो दिन्थिनो नाजादोंमोन नाथाय समनि आंखाल माखासेया जोंनि लोगोफ्रा माने थांफिननो हाखु दाखु जानायलाय आं गासिबो नोंथांमोननो दिन्थिजोबनो हानाय नंला नैबे मोखांखौनो आं दिन्थिनोसै नै नायदो नोंथांमोनहा जोंना मिटिंआ जोबनानै दा जों जानो थाखाय जिरायबाय लोगोफोर नायदो नै जाखांबायहाय लोगोफोर जा गोगोम जाबाय नै बेहाय मा दंमोन आइसक्रिम दंमोन बेहाय जोब्बाय खम जाबाय जानाया सासे सानैल'सै Hello. जोंहा दा जानाय लोंनाया जोब्बाय लोगोफोर जों दा ओंखारलांफिननोसै ओंखारबोफिनबाय लोगोफोर रिजर्टनिफ्राय मामोनलाय ग्रीनउड रिजर्ट ओंखारबोफिनबाय जों दा नै प्रेयारा लाजिनानै खम जादों दांहाय लाजियाखै आं नोंखौ लाजिबाय नामाहाय गिदिंफिनबाय लोगोफोर जोङो दा ग्रीनउड माबानिफ्राय रेस्टुरेन्टनिफ्राय ससे थांबावबानो सनापुराव थांबायना गिरिस थाङाखै एसे एक घन्टा लायो मोजां मोनखायो बिथिंबो थांबा ओरैजाय हाजो जालांजोबसैना बिनिखौ बारनो थाखाय जों थांनांगौ जाहैदों दा आच्छा डाइरेक्ट बारस'नो हाया नालाय नियम निथि दं नालाय बे रडआव गतिके जों सनापुर लाइनजों थांखानांगोन बैयाव जेथिया जों हाबनो हागोन अब्लासो जों बिथिं फिन थांफिननो हागोन दा बिराद मोजां जानानै फैबायहाय ना जा मोजां जाखादोंहाय आं माबा निरामिसबाव पनिर सनिर दं अयनायन बहुद आरो ओमफ्राय बिदिनो लालमन होदों लोगोसे आरो हेरि मा होनो बेखौहाय आइसक्रिम गासिबो होजोबदों आरो दंजोबो गासिबो आरो आमिफोरनोबो जानायफोर होदों मोजाङैनो नायबो दं बेदरबो दं बेफोरबायदि आरोखि लोगोफोर जों दा थांफिनगासिनो दङ न'आव माने जोंहा थालांगोन गुवाहाटियाव नै प्रेयारमोनहा थांगोन माखासे थांसिगोन माखासे थालांगोन जों सानै थालांसिगोन नै बिराद समायना शिलं थाङोना बेजोंनो बेजोंनो जराबाद मोनहैगोन एसे थांबावबा गावस्रावहैगोन बारा गोजान नंलाथ' ना
जों खनसे 11ता ना मायावसो ओंखारलांदोंहाय बराफानिनिफ्रायनो शिलं टाउनथारसिम थांनानै फैबाय ओमफ्राय बराफानिया बन्द'मोन आरोखि ओइदिनखालि माबा हाबा ना माबा जादोंमोन ओमफ्राय बावबो दा हाबा दङनो बेखायनो गोदानै माबा खालामदोंना दे जों माने गुवाहाटीयाव फैदोंमोन आरो नै मादै जों गासिबो दंजोबो बेवहाय गिरिस दङ आरो नै फंबाय प्रियार दङ ड्राइभार दङ मादैयाथ' दंखायो इउटुबारा नै ओमफ्राय फैबाय बिदिनो मेंबायबो ना जाबाय लोंबाय ओमफ्राय नै जा फिन जों थांफिनो ओंखारबाय आरो सोरबाफोर जुदि नायदोंबा बेबायदि मादैनि इउटुबखौ अननानै एसे साबस्क्राइब खालामना हो आं बेखौनो एसे फोरमायथिना होनाय जाबाय दे गुरै खावलायबाय जों थांफिनबाय दा ग्रेनुड माबानिफ्राय आं उल्थासो थांनाय बायदि मोनलायलांबाय दे